आमसुवानि हाग्रा एवदों नै रायजो राजाफ्रा। आमसुवानि हाग्रा एवनाय आमसुवानि हाग्रा एवदों गय बिफांनि हाग्रा एवदों नै जों लोगोआव। मोजां नुदोंना लोगोफोर? बिराद हाग्रा दुफबजोब्बाय, बेनिखायनो नै रायजो राजाफ्रा हाग्रा एवफिननो गोनां जाबाय आमसुवानि। आमसुवायाव हाग्रा एवोबालायनो रज'फिननो रोङा, बेनिखायनो हाग्रा एवबाय थादों नै। नैबे गामिनि गावबुरा हाग्रा एवनाङा बिथाङा नायै नायैसो थागासिनो।